बिदिनो जाथोंसै नामा? जागोन औ दे बावनो दोनदो दे खाफ्रा लांदो माबायदि नुदों मोजां नुबाय आरो माबायदि नुनांगौ हेल' औ आं गुवाहाटीयावसो दङ मादैमोननाव माबे मा बिदिसो नामा आंथ' मिथियामोन नाय आंना आलु सेरसे हरनाय आलु सेरसे नै बासिदो दे मोजां जोबखा माथो आलुफ्रानो गेसाव गोजा जाखो माथो खालामबावनो दामखौल' मोननायालाय नोंसोर गेसाव गोसा गोसा थाखायो। लायो दै लाबो ओरै दै लाबो एक नाम्बाराव मा जायो सोंना होफै गल' गथ' लरग' थरग' थालाबाय थायो नायनानैबो होनो रोङा हाब दिनै माथो रावबो पेसेन्जारानो फैयाब्रा सोरनिबासो बन्द' जालायबाय नामा ओइ गेन्दा गेन्द्रिफोर साला जागारनायनि जातफोर फिसाबो जानो रोङा साला थाब थाब बारायनो रोङा सालाफ्रा गोथाव गोथाव जादोंथ' खिफ्रानो एकदम मोनामनाया थानो हाया साला र' बे मासेखौ बिखुनजो फैबा बुथारगोन र' आङो सालाफोर देरथोंल' र' नैबे खुमब्राजों मोनसेखौ थिगसे जागोन आङो साला बे मैथायाबो आदार होनो गोनांबा बबाव थांबाय थायोलै बे मैथाया घन्टामा थांनानै थानायमोनबा बलारा थैयामोनबा बेबायदि मावनांनाय नङामोन आङो सामब्राम मोननियानो मोजां जाबायलै ओइ गेन्द्रा गेन्द्रि सिनायाखै नामाब्रा बिसोरलाय दिनैलाय गेन्द्रि गेन्द्रि गेन्दा ओइ मोजां नङालाय खामानिया भांगुलानियानो मोजां जाबायलै गारि सालायनाया गेन्द्रा जागोन ना जायाब्रा सालाफ्रालाय सिबिनां रायजो राजाफोर दिनै चिरां जिल्ला सिङाव थानाय बिजनि फानबारि गामिनि बिथां गंगाराम बसुमतारीनि अनजालु फिसाज्ला सिमां बसुमतारी आरो जोंनि बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सुदेमपुरी गामिनि खैरो दैमारिनि फिसाजो अनजालि मनालिसा दैमारिजों गोथार आंथि सोनायनि फोरबो दङ दा आं आसा खालामो बे फोरबोआ मोजाङै जानानै थांगोन आगोल आगोल आङो सिमां बसुमतारीखौ आंथिखौ सोनो थाखाय खावलायनाय जाबाय समायदो बुस्थुखौ थानाय दा बिदि जादों दे समायदो दिनै जोंनि गोथार आंथि सोनायनि फोरबोआ बेवहायनो जोब्बाय आं नोंथांमोनखौ बयखौबो हांख्रायो जानाय लोंनाय एरेन्जमेन्ट खालामदों
फैदो जों बयबो जिरायलायनानै एफा एफा जाहैदिनि सार अलंबारा खारलांबाय औ मा मावनानै थाङासै गोख्रैनांगोनहाय माबाल'सो लां जागोन सार सैमाफोर ओरैनो उनाव थानो नागिरो जेबो खालामनो नागिराखै बिसोरो बिसोरनि थाखायनो जोंनि साननायफ्रा गासिबो जाफुंनाय नंला मोसौफ्रा सैमा कुकुर सालाफ्रा बेनि थाखायनो रायजादों बैथिनाय बायदि नुबोनांगौ